बेवहाय दा आंखौ क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' हारिमु आफादनि आफादगिरि हिसाबै आंखौ बेहाय दिनै गिबि खेब लेंहरदों। मानो बुङोबा नैबे बंसिजरा सहायसुला बोराइ बाथौ मोनसे थानसालि, बे थानसालियाव गोबाव बोसोरनिफ्रायनो मानो बुङोब्ला बे बैसागु बरायनाय हाबाफारिखौ बिथांमोना बरायबाय थादोंनायखौ आं नुदों, खिन्थु आङो फैफेराखैमोन। दिनै गिबि खेब आंखौ लेंहरनायखाय आं नैबे फैनानै आं बेहाय दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेखौनो आं साफ्रोमबो दिनैनि बे दोरोङारि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोब्बा लाखिनानै चेनेलनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों अननाय मोजां मोननायखौ गासिबो जासिहरनाय थाबाय। दा बुंनांगौ बाथ्राया बिथांमोना जे मोनसे थानसालि, बे थानसालियाव जे बर'नि दोरोङारि मोनसे रंजालि फोरबोखौ दिनै गाजा गोमजायै माने फालिनो हादों। गुरुजों लोगोसे माने गोबां भक्तफोर दं बेहाय। दा बेवहाय गुरुखौ मान होनायजों लोगोसे दिनै गार्जेन तरफनि उन्दैफ्रा गेदेरखौ मान होदों, लोगोसे गेदेरफ्रा माने उन्दैफोरखौ मान होदों। बियो जोंनि जोबोद माने रंजालि बैसागु फालिनायनि मोनसे बिराद गिदिर माने बाख्नायथाव हाबाफारि। आं बेखौ दिनै नुनो मोनदों। दा आंनि बुंनांगौआ एखिनिल', माने जाहाथे साफ्रोमबो जोंनि बे दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुंफ्रा माने फैगोन बोसोराव बा जालांबाय थानाय समफ्रावहाय जे ड्रेसखौ गानदोंमोन बिथांमोना माने बैसागु फोरबो फालिनायाव जाहाथे बिमानिफ्राय जोनोम मोननाय साफ्रोमबो आइजोफोरा जे मोनसे आगर आखाइ दानाय लुनाय, जेरै दख'ना, जेरै गामसा, जेरै आर'नाइ, बेफोरखौ जाहाथे गाननानै जाहाथे बैसागुखौ फालियो। माने गिबियावनो जाहाथे बेबायदिनो थानसालियाव फालिनाय बायदिनो साफ्रोमबो बर' माहारियारि साफ्रोमबो आङो सुबुंफोरखौ आं खावलायनो सानो, दिनैनि बे बैसागु बरायनायजों लोब्बा लाखिनानै जाहाथे बयबो माने गिबियाव आइ आफाखौ गिबि खेब माने मान होग्रोनानै जाहाथे बैसागु रंजानाय फालिनायाव गावनि बर' हारिनि गाननाय जोमनाय, दानाय लुनायखौ गाननानै मोनसे रंजालि फोरबो फालिनायखौ जुदि फालियोब्ला माने जोबोर समायथाव नुयो। मानो होनना बुङोबा मोनसे समाव जोंनि दानाय लुनाय गाननाय जोमनायफ्रा गुबुन जाथिजों सेजानो गोनां जाबायमोन। जेरै जोंनि दामग्रा देग्रायाबो दिनै गोमानो गोनां जाबायमोन। जेरै गंगनानि खोथा बुङो, गंगनाखौहाय जोंनि माने बर'फ्रा बांद्राय जोंनि दामग्रा आइजें होननानै मोनथिनो मोनाखैमोन। दा जोङो बेखौ मोनफ्रोमबो आफादजों ज' लोगो लानानै, जेरै साहित्य सभा, जेरै फरायसा आफाद, जेरै हारिमु आफाद, जेरै साख्रिआवला आफाद, जेरै धोरोम आफाद, समाज आफाद, मोनफ्रोमबो आफादजों मोनसे जथायै सावरायनानै दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्टजों सावरायनानै बेखौ जोङो जोंनि मोनसे दामजु, जोंनि मोनसे गानग्रा जोमग्रा हिसाबै जों मोनसे सिनायथि होनो मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों दिनै GI टेग मोननो हाबाय। जाय GI टेगनि गेजेरजों जोङो दिनैहाय बे जोंनि मोनसे दामग्रा, बे जोंनि मोनसे गानग्रा हिसाबै जों बेखौ मोनफा सार्टिफिकेट मोननायजों लोगोसे जों दिनैहाय जोंनिनो जिनिस जाफिनबाय होनना जों मिथिगौ। दा बेखायनो नैबे गंगनाखौबो जोङो दिनैहाय गुबुन हारिनि गेजेरावसो खानायाव थेबनानै मोसानाय नुनो मोन्दों। दा बिनि गेजेरजों जों दिनै गावनि मोनसे दामग्रा आइजें होनना जों गंगनाखौ मोनफिननो हाबाय। दा बेखायनो आङो साफ्रोमबो बर' माहारिनि साफ्रोमबो बर' जाथिखौ आं खावलायदों, बा जोंनि बर' हारिखौ जों खावलायदों, जाहाथे माने बे दामग्राखौ जों बाहायफिननो हायो बा बाहायलायो, आं बेखौ बुंनाय जादों। गोजोन्थों। बेखौ जे नुनो मोनो दाखालि जे महरगिरि बान्थाफोरनि क'क्राझारनि मोननो हादों, माबायदि गोजोननाय मोनो? बेखौथ' जोङो बुंनो थाङोबा माने जोबोद गोग्गाथाव। माने बेबायदि हाबाफारि बा बेबायदि बान्थाखौ जोंनि बे बिटिआर हालाम माने जोंनि क'क्राझाराव मोनथ'नाय जायाखैमोन। दा बेहाय पिस एकर्ड होननानै बुङोब्ला, पिस एकर्डआ दिनै फालियै 5 बोसोराव आगान सुरबाय। बे पिस एकर्डनि गेजेरजों दाखालि थांनाय 28 जानुवारि 2025 मायथाइनि 28 तारिख जानुवारियाव बे बान्थाखौ होनाय जादों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि आखाइजोंनो नैबे 50,000 बान्था, जायखौ होनो महरगिरि बान्था, अर्थात फक आर्टिस्ट हिसाबै जोंनाव नैबे सासे क'क्राझारनिफ्राय सेलेक्सन जाबोनो हादों। आं बे बान्थाखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोबा बेखौ सेलेक्सन जानाया माने जोंनि क'क्राझाराव गिबि टाइम होननानै आं मिथिनो मोननाय जादों, बा आं नुनो मोनदों। दा आं बेखौनो क'क्राझारा डिस्ट्रिक्ट बर' हारिमु आफादनि आफादगिरि हिसाबै बिथांमोनखौनो जोङो आफादनि ज' जानानै जों सावरायनायनि गेजेरजों सोरखौ हरो सोरखौ हरा जों बेखौ सायख'नानै बिथां हावरिजरा गामिनि श्री अमिय बसुमतारी ब्रह्मखौ जों सायख'नाय जादों। आरो बिथांखौ मोननो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों।